हालखौ सोर एवगोन आरो माजों बेखौ रायजोआसो थि खालामगोन। क'क्राझाराव नांगोनना ट्रेक्टर बेखौ 7 मेआव EVM मेसिनासो मिन्थिसिगोन। दोलो सोलायनाया मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायाव जागासिनो थायो। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाबो गोबां UPPL दोलोनि हेफाजाबगिरिफ्रा BPFआव जगदान। 9 नं बनगाव बियाबनि BPFनि इनचार्ज जुबराज बसुमतारीनि दैदेननायाव जारबारि प्राइमारिनि दिदोमगुरि गामिनि गासै 19 नखरा गासै सा 15 नखरनि रायजोफोरा BPFखौ मदद खालामनो ओंखारबाय। लोगोसे अरुनदयखौबो होगोन होननानै 1000 रां लानानै मावफुंना होआखै होननानै खौरांगिरिनि गेजेराव फोरमायथिदों। क'क्राझारनिफ्राय जुथाइ ब्रह्मनि खौरां दैथायहरनायजों निउज 24 बड'लेण्ड। बिसायख'थिया खाथिनि खाथि फैबाबो नोंथांनि दलाव गोबां जयेन जानायखौ जों नुनो मोनदों, बेनि सायाव मा बुंनो? गिबि गिबियाव आं नोंथांनि चेनेलखौ धन्यबाद जासिग्रोबाय आरो जोबोद गोजोननाय आं दिनै जाहारबारि प्राइमारि सिङाव थानाय दिदोमगुरि गामियाव फैदों आरो बे गामियाव फैनानै आङो दिनै गावखौनो गाव ओरैबायदि मोनसे गोजोननाय आरो खुसि मोनदों। बे गामियाव 19 घरसो दङ। 19 घराव दिनै जोंनि BPF दोलो हाग्रामा सार दैदेननाय दोलो, बे दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोननि गामिनि रायजो राजाफ्रा दलै नोगोरै ओंखारनानै गामि हलैनो बुंजायो, गामि हलैनो दिनै जोंनि BPF दोलोआव जयेन जाफैबाय आरो बे जयेन हाबाफारियाव बिथांनि गावबुरायानो रोखा बुंखाबाय जिहेतु जोंनि गामिया खुब गोग्लैसोनानै थानाय मोनसे बे गामियाव बिसोरो UPPL दोलोआ जोंनि गामियाव फैनानै खुनु मोनसे मोजां माबा मोनसे मोजां गावसिनि दोलोनि बा माबा मोनसे मोजांखौ बिसोर दिनै होनो गोसो गैया, बा सरकारि भाबै अनसुंथाइ जे मोननांगौ बेफोरखौ होनो गोसो गैया। जायनि फलाव जों दिनै दुखु मोननानै बे UPPL दोलोखौ नागारनानै जों दिनै BPF दोलोआव हाबफैबाय होननानै बिसोर प्रसार खालामबाय दिनै जोंनि गेजेराव। BPFआ देरहागोना अख्रां गोजौआवसो न' लुनाय होननानै जयन्त बसुमतारीया बुंदों। बेफोर बेसलेस। बे जयन्त बसुमतारीयालाय मा बुंनो रोंगौ, मा रायज्लायनो रोंगौ, बेलाय खामानि गैयै सासे केन्डिडेट, बे बेसलेस केन्डिडेट। बबे अख्रां बबे हा माखौ रायखांदों बेलाय? फैथों, फैगौ जुनाव 4 थारिखआव जे काउन्टिं जागोन, एदिनखालि बिथाङा नायथों अख्राङा मा हाया मा, एदिनखालि जों देखायगोन BPF दोलोआ। बारग' BTCनि चन्दन ब्रह्मआ बुंदों जे BTCखौ BPFआ लाबोआखै, बेनि सायाव मा बुंगोन? बेफोर कुइसन नामा? बे BTCखौ BPFआ लाबोआखैबा सोरथो लाबोआ? सोर फाग्लानि मा चन्दन ब्रह्म बेलाय? गावखौ गाव बहा दं? गावखौ सोंग्रोथों बियो गावनाव, बेखौ रायजोनाव सोंनाङा। नों आंनाव सोंनांगौ दरखार गैया, गावनाव गाव सोंथों बियो। BTCआ मा, सोर लाबोआ, BTCखौ सोर लाबोआ, सोर दोलोआ लाबोआ, बबे माबाया लाबोआ, सोर सालाया BTCखौ, गावनाव सोंथों बे बिथाङा। बेफोरखौ सोंनाङा, खामानि गैया बेफोर। BPFआव मानि थाखाय जयेन जाफैदों नोङो दिनै? आङो जेबो मोनैनि थाखायनो जयेन जादों आं दिनैहाय। खय बोसोरसो जाखोमोन UPPLआव? गोबाव बोसोर जाथारबाय होनाया, गोबाव बोसोरसै होनाया, ओमफ्राय जेबो मोना, बेनिखायनो दिनै बाहाय जयेन जाफैदों आरोखि आङो। औ। अरुनदयआ सिगाङावबो मानि जागोन होननानै 1000 फैसा होनानै बानायहैदोंमोन फार्स्टआव। औ, बानायनायाव ओमफ्राय दाना गैया, जायाखिसै। ओमफ्राय जायाखिसै नालाय, ओमफ्राय आरो नै दाखालिहाय थालांनायनि होननानै जोंखौ लेंहरफिनबाय, ओमफ्राय फर्म मोननानै ओमफ्राय जोङो होफिनदों आरोखि। फर्मा मानि जोंनि बे मेम्बारनाव, जोंनि मेम्बारनाव ज' सफैबाय, ओमफ्राय बेखौ जोङो लांनानै हजोंहाय फिलाप खालामनानै हैबाय आरोखि अफिसावहाय। फैसाया सिगांहायना 1000 लादों, सिगां लादों, ओमफ्राय नै दानियाव लायाखै आरो। ओमफ्राय जायाखै, मोनाखै। मेरला नायबाय आङो, ओमफ्राय मोनाखै आरो। ओमफ्राय चेयारमेनखौबो जेबो होनफिननाय जायाखै आङो। औ, बिसोर मावाबा, औ, बिसोर गैया, जेबो मोना आंहा। अरुनदय मोना जों गामियाव, बेबो मोना, आंबो मोना। ओमफ्राय सासे आगोमा होननायाबो मोना आरो, बेहाबो अरुनदयखौ। ओमफ्राय नैबे बे बार'थि होननायाबो मोना। ओमफ्राय माखासेफ्रा मोनजोबो आरो, ओमफ्राय जोङो मोनाखै आरो।